এলাকায় কমিটির সাওয়ানা মান্দাই এলাকাও মান্দাই বিধানসভা এলাকায় বিশিঙ্গ হারবাং ভিলেজ বেলাইখাই আরো গরিব गोबां पियाबा आरो बेलाइखाय जे सिनारि नायनानै मनेर मतो आरो हा हासुर जागा मादर ओ कायसा हलं सिकी मताय दलारो फाल्गुन मासर मुगाय आरो मेला तलियो आ जागावनो बेलाइखाय जागा काहाम बेलाइ पाहाड़ कुचु कुचु तंगो तलाबो तंगो तुइबो तंगो नायनानै मनेर मतो जागा आरो कायसा टुरिजम बेरायजाथनाय कायसा खुलुगुइ रिमान थांगाय बेलाइखाय हामनाय सुदु नायनानै मनेर मतोया যদি খুলুগুই রিকানগায় ও এলাকানি বড় কারো দোকান নির্মাণায় আরো যারা অটো চালনায় গাড়ি চালনায় বড় কারো বমির ব্যবসার গাড়ি রকি ব্যবসার আর চলি নাই তাই আর দোকানপাট নির্মাণায় আর নিকরি অংশনি বড় কামগাই দোকান কামগাই ইমে এখনো যারা গরিব অংশনি বড় আওয়ান উঠাই जोंहाबो बाङै आवन बाङै वा बाहान मस्जिद रो खालायनाय आरो जदि टुरिजम खुलुगुइ रिमान थांगाय आरोनि गरीब अंशनि बर'र किचा मिचा आरो व्यवसाय बाणिज्य खालायनानै पांजांगाय मांगाय एलाकायाव माहाय टुरिजम रो गासैबो खुलुगजाब गरै बा गरैखौ अमाहाय गायसा जदि सुजुग रिकानगाय मांगाय एलाकायाव बेलाइखाय कुचिनाय माले एलाकानि बर'र तानि माने अ टुरिजम कायसा नायनानि मनेर मतो खाय गानगाय आरो बर'र नायनानि बागि थांनाय जों अमाहाय गिलांनो यानो कुमुलुं पार्क गुसुब नायनानि थांलाय गुसुब पिकनिक जानानै थांलाय अमाहायनो कुमुलुंनि हाय खालायनाय हनो इसिसा अमाहाय टुरिजम खुलुगुरि गानगाय जे आरोनि सिनारिनो नायनानि बागि नाय हातारनि बरफ पर्यन्त अ मान्दाय एलाकायाव खुलुगुरिखाय आ टुरिजम थांनाय एबं नायनानि थांनाय पिकनिक जानायबो थांनाय अमाहायनो जदि खुलुगुरि गानगाय गारि गुरा लामा रगो दखानपाट आरो जारा एलाकानि बर' आवन बांगै वा बाहान मस्जिद रो खालायनाय फिसा इनकाम खालायनानै आंनि बागै आं अबसे साननायो माननीय स्पिकारनि थ्रुते जारा माननीय डेपुटी स्पीकर नि थ्रुते जारा टुरिजम नि दफ्तर नायनाय अमा अब खुलुगुरि नानि उंथुन अकक सायनानि को उंथाका थैंक यू